जाय सारमोना जोंखौ होनो नोटिस होदों अननानै जोंखौ रैखा खालामनो जोंखौहाय होखाना लांगौमोन दिनै गथ' गथाय फरायनाया गोदाव सोराव जासिगोन महाय संसार जाहैबावनाय जोंलाय क्लास 8 क्लास 9 क्लास 10 क्लास सेकेंड इयार फार्स्ट इयार बेबायदि फरायनाय दं बहुतनो दा बेफोरबायदि जोंनि बे हादानखौ होयोब्ला बेबायदि हादानखौ होनाय नुयोब्ला जोंनि बे फरायसाफ्रा बहुत टेनसनाव गोग्लैगोन हेलो लोगोफोर दिनैहाय आं मोनसे देबादाङि एरियायावहाय हाबफैना दंफैयो ओमफ्राय जि गामिखौ एभेक्सन खालामगोन 7 तारिखआव डिक्लेयार खालामनाय बे गामियावहाय आं दान्दिसे गामिनि गावबुरा बा गामिनि आइजोफोर बिसोरजों दान्दिसे लोगो लाफैदोंमोन बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंदों बिथांमोना थांजानो बा थांनोखौ बादों फाथैबारि गामिनि 3 नं फाथैबारि गामिनि गावबुरा आरो आइजोफोर बिसोरजों आं दान्दिसे सावरायलायदोंमोन बा गोबां खोथा मोनथिनो लुबैदों बिथांमोना न'खौ सिफायना थांब्लाबो बिथांमोना बे जायगाखौ मालाबाबो गारनानै थांनाय नङा आरो गारना थांनायनि खोथाखौ बुङाखै बरंसो बिथांमोना दिनैनि बे गभर्नमेन्टआव थानाय दिनैनि बे खुंथायाव थानाय फरेस्टनि इएम बिथां रनजित बसुमतारी बिथांनाव आखाइ खबजबनानै बिथाङा खावलायहरबावदों थ' लोगोफोर नोंथांमोना बेखौ दान्दिसे नायलांबाय थादो दा सारमोनाथ' जोंनो नटिस होबाय दाख्लै 28मोन 28निफ्राय 30 दा लास्ट जोङो 7 तारिखआव फैबाय नैबे मासनि दा 7 तारिख मंगलबाराव जोंखौ होनायनि माबा सरकार लाहार फाहार खालायबाय दा आङो सानदों जोङो रायजोफ्रा माने अननानै जोंखौ बे जायगानिफ्राय जेन होआ आरो खावलायहरदों जोंनि प्रमद सार आरो जोंनि फेरेंगा सारनिसिमबो माने जोङो होजायोब्ला जोंहा जेबो गैयाबो थाखा फैसा जों बेबायदिनो प्लास्टिक गांसे बायनोनो जोंहा फैसा गैया जों बेनिखायनो बिसेस जोङो खावलायदों सारमोननिसिम रिकुवेस्ट खालायदों जेन जोंखौ होआलासिनो दोनोब्ला जों जोबोद मोजां मोनगौ होननानै आङो खावलायहरदों आरो हरखाबै ओरैनो जोङो 17निफ्राय जोङो ओरैनो दानजेनदों ओमफ्राय 17निफ्राय दाननानै जों 19आव जों बे जायगायाव न' लुफैदों बे समाव रावबो गैया रावबो होबथाफैयाखै फरेस्ट डिपार्टमेन्टनि फैयोना फैयामोन ओरै फैदोंब्लाबो जोंखौहाय माने बै समाव जेला दानजेनो बे समाव रावबो रायफैयाखै बादा होफैयाखै ओरैनो ओरै बै खैलामैला सिसुबारि ओमफ्राय ओरै बुरिजार ओमफ्राय ओरै बागमारा साइडनि माने बेफोरबायदि जों फैनाय आरो जोंहा गैया खुरखाजोब्बाय दैयानो खुरखाजोबनाय हिसाबै ओमफ्राय आंनिबो गैखाया जे माने ओरै लालथारि ओरै माबायावहाय दै सहा जाना फैनाय जायगायावसो आंनिबो दा बिगासेल' हामोन दा बेखौबो दैया लांजोबखानाय हिसाबै ओमफ्राय गोबाव सम थाबाय ओमफ्राय दा आङो बे जायगायाव दा जेरावबो हा गैयै हिसाबै आङो बे जायगायावनो रायजो जानो होननानै आङो फैबाय बे जायगायाव माने गोबां रायजोफ्राबो फैनाय हिसाबै आंबो बे जायगायावनो हाबफैफानाय जाबाय जोंबो बिदिनो बे हानिफ्राय जोंबो खाना जाहाथे जों बे हायावनो जोङो थानानै जोङो माबा थानो हायो जोङो दा थानानैहाय जों बहाय थांगोन बेनिफ्राय ओंखारजालाबो जोंहाबो माबा थाहैनो थाखाय जोंहाबो हा गैया दैजों खुरख्लाबजोबजानाय दा बेयावनो जों दैजों खुरख्लाबजानायखाय जोङो फैनानै थाफैबाय दा सरकाराबो जोंखौ दै खुरखालाबो जोंखौहाय हानि हा होनो थाखाय जोङोबो नायफिनाखै सरकारा सिगां ओमफ्राय दा जोंबोनो माबालाबो जोङो फैनानै थाफैबाय दा जोङो बे हायावनो जोङो मावनानै दांनानै जों बेयावनो जों जाहाथे माबा न'खर माबालांनो हायो जाहाथे बेखौनो खावलायनाय थाबाय आरो जोङो बे हानिफ्राय जोङो माब्लाबाबो खाना सारमोना जोंखौ होखारनानै फैबाबो जों थाङा जोङो बेयावनो थैजासे जिउ जोबजासे जोङो बेनो फिसा फिसौ खांलांनांगौ दङ फिसाफोरखौबो फोरोंलांनांगौ दङ जोङो माब्लाबाबो थाङा सारमोना होखारबाबो जोङो थाङा बेनिफ्राय जोङो हा गैयैखायसो जोङो बे हादानावहाय जोङो लाफैखादों आंनि गामिया बागमारा लालथारिमोन ओमफ्राय हायानो बिगासेल'खामोन बिदा फंबाय सानै ओमफ्राय बे बिगासेयावनो आंनि बिबोनाङा थाबोदों बेबो उनाव फैगोन बेयावनो जों ज' थाफैगोन आंनि बिखुनजोआ जब्रा जानानैहाय गोबां जोंहा दिनै थाखा फैसा गारनांगौ जानायलाय जोङो बेखायनो हा गैयैखाय जोङो दिनैहाय बे हादानाव जोङो
फैनांगौ बायद' जादों आंनि फिसा सानै दङ बेखायनो बे फिसा सानैनो बेयावनो संसार जालांनो होननानै आङो फिसाफोरखौबो लाबोदों फिसाफोरखौबो फोरोंलांनो सानदों जोङो माब्लाबाबो बे हादाननिफ्राय जोङो थाङा जोङो बनो थागोन এতিয়া আমি লোকে আৰু ক'ত তিনিবাৰ নটিচটো দিয়াটো হৈছে হোৱাটো যেনিবা আমি তেওঁ সেইকাৰণ মাটিটো এৰি যাবৰ কাৰণে মনটো নাযায় আমাৰ মানে আমাৰতো মাটি নাই মাটি বাৰী নাই গাঁৱত এতিয়া নাইকিয়া কাৰণে আমি উপায় নাই কাৰণে এটা আহিছোঁ सारमोन जों बेयावनो बे जायगायावनो थैनो होननानै फैखाबाय बा संसार जानो होननानै फैखाबाय जोंहा होखालाबो जेरावबो थाङो जायगा गैखालिया ओंखायनो सारमोना होखाना लाहांगौमोन साननानै दं आरो जों गाबखांनाय फैयो बे जोंनि गेजेराव हनै एसे मोजां नुबाय बेखौ सिफायला बेसेबां बिखा खामथावथाव जोंहा अननानै गालाङोब्ला दा जों बे हानिफ्राय खाजायलावबो थानो जोंलाय दिनै गथ' गथाय फोरोंदों बबाव फोरोङो जोंलाय खालामब्ला बहा थांगोन अननानै सारमोना जोंखौ होनो नटिस होदों अननानै जोंखौ रैखा खालामो जोंखौहाय होखाना लाहांगौमोन दिनै गथ' गथाय फरायनाया गोदाव सोराव जासिगोन महाय संसार जाहैबावनाय जोंलाय ओंखायनो जोंखौ सारमोना होखाना लाहांगौमोन जों बिखा खामो बेबायदि खोनानायखाय हामबायसै दे फोरनो गोसोब्ला सिगांनो बिसोरो एसे माबा होफैनांगौमोन जोंनो मिथिहोफैनांगौमोन दिनैसिम फिसा फिसौ दंसै बांबाय स्कुलाव सोबाय दिनैसो होनो नटिस होफैबाय जोंनो हाहैनो थाखाय हायानो गैखाया जोंहा सारमिनिसिम जोङो खावलायदों गले गले बे गेरजाखौ जेन' दा सिफायथों जोङो बेखायनो गले गले जोङो खावलायदों फेरेंगा सारनिफ्रायबो जोङो खावलायदों आखाइ खजबनानै अननानै बे गेरजाखौ दा सिफायलांथों जोंहा फिसा फिसौ गोबां दङ बे गेरजायावनो इसोरखौ बाख्नायनांगौ सिबिनांगौ दङ बिदि गिर्जा न'खौबो सिफायो होननानै खोनाफिनखो सारमोना एसे बाइकखौ लाहांगौमोन जोंनि थाखाय खननै खनथाम जोङो सारनिसिम थांखादों सार फेरेंगानिसिम सार फेरेंगाया गले गले बुंहरदों जोङो बेखायनो सार फेरेंगानिसिम जोङो आखाइ खजबनानै जोङो बे गेरजाखौ दा सिफायथों होननानै जोङो सारनिसिम गले गले जोङो खावलायदों अननानै सार फेरेंगा प्रमद बर' सार बेखायनो जोङो गले गले आखाइ खजबनानै सार प्रमद बर'निफ्राय जोङो दिनै गले गले खावलायदों अननानै सार बे गेरजा न'खौ दा सिफाय जोंहा दिनै लुखांलांफिनो दाखांफिनलाङो जोंहा दिनै थाखा फैसा गैया हाजिरा मावनानै जाग्रासो जोंहा दिनै हा हुबो गैया बेखायनो सार प्रमद बर' फेरेंगा सार फेरेंगा आखाइ खजबनानै जोंहा दिनै खावलायदों नोंसिनिसिम सार जोङो खननै खनथाम जोङो खनसेल' थाङाखै जोङो खनथाम खनब्रै जोङो थांदों सारनिसिम जोङो आखाइ खजबनानै जोङो खावलायदों सार अननानै जोंनि गेरजाखौ दा सिफायलां दा सिफाय एसे मोजां जोंहा दिनै लुबाय बेखायनो जोंहा लुखांफिनो जोंहा गैया जोंहा गथ' गथाय गोबां दङ बे गेरजायावनो सोनांगौ दङ बेखायनो सारनिसिम गले गले खावलायनाय जाबाय सार अननानै दा सिफायलां जोंनि गेरजाखौ जोंहा दिनै लजिंआव थाहैदों सोरबाबा बेबायदिनो थांलाय फैलाय बेबायदिनो न'फ्रावहाय बे गैयिनि थाखायनो गोरान जायगानि थाखायनो थांलाय फैलाय थांफिनो आरो दा बहुत खस्थ' जोङो फरायनाय दङ सोरबा क्लास 8 क्लास 9 क्लास 10 क्लास सेकेन्ड इयार फार्स्ट इयार बेबायदि फरायनाय दङ बहुतनो दा बेफोरबायदि जोंनि बे हादानखौ होयोब्ला बेबायदि हादानखौ होनाय नुयोब्ला जोंनि बे फरायसाफ्रा बहुत टेनसनाव गोग्लैगोन टेनसनाव गोग्लैनानै बिसोरनि फरायनायफ्रा एखेबारे डाउनाव थांगोन आरो मिनिंलेस बेबायदिनो फरायनायाव डाउनाव गाहायाव थांगोन आरोखि दा बिनिखायनो सार प्रमदनिसिम सार फेरेंगानिसिम आं बेखौनो खावलायनाय जायो जाहाथे जोंनि बे हादानखौ होआलाबा अननानैहाय प्लिज बेबायदिनो अननायनि गेजेरजों जोंनि बे हादानखौ होआलाबा आरामसे दोनो आं बेखौनो खावलायो मेट्रिक परिखाया ओरैनो साबेसे लिरगोन बे गामिनिफ्राय मेट्रिक परिखायाथ' बिनिफ्राय लजिं थानायफ्राव जों दा बहुत 72 घर दङ जों दा हिसाब लाजोबाखै साब्रै साबासोआ बेबायदिनो दङ आरो बे क्लास 8 क्लास 9 फरायनायाथ' बहुत दङ दा
आं बेखिनिखौनो बुंनानै आं बे गामिनिफ्राय मेट्रिकफोरखौ साबेसे लिरगोन बे गामिनिफ्राय साथामसो लिरनाय जागोन देबादाङि एरियानि रायजो राजा बाथ्रा बुंनाय जाखिनि बाथ्रा बुंनाय ओमफ्राय आइजोफोरा जेरैबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोना हयथ'बा खोनाबाय बा नुबाय जानांगौ थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बावहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारि